Keplaisa kaitona hambai tini wazara kaham rusman bagai te norok ni kubang ma support te subscriber man bagai belai ke khaksango norok khabai hamjangmaya faro pela te जों उमाहाय खिनो कमेन्ट रक बुनुगु नाम्बार रक रैमानाय दे हि सानजाक मानि रक दङो अमा रक नो जों आं डिस्क्रिप्शन रनाय नाम्बार बो ते लिरिक्स कक थाइ सिजाक बो डिस्क्रिप्शन जों नायमानाय उमाहाय के जों तिनि काइटन न लबि सामु खाना लाइफिनाय जों किबो खाना लायनाय शेयर बो खायलायनाय ते सब्सक्राइब खायजाया रक खानावै दं हंगे खायरगै सब्सक्राइब खायजादि हे बस गांमते बसं कताल खाना लाइफिमानाय हायदि के अमनि गिटार कॉर्ड्स बसं खालायनाय जी माइनर ते डी शार्प ई शार्प बा F angkatan haji kezeng salahnya asik hamzagı zini somso sucari gula